खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। दुर्गा फुजानि समाव गासै सा 120 लामा जाब्रबथायजों जोखोम जानायफोरा जिएमसिएचआव थिसनजादों। आमेरिकानि दिहुननाय 31 MQ-9B ड्रनखौ बायनो थाखाय भारतआ 32,000 कोटी रांनि गोरोबथा खालामदों। फुड स्टल सालायग्रा नखरनि सुबुंफोरखौ गाग्लोबनायाव 3 जोखोम। 48 ग्राम हेर'इन जब्द खालामदों कामरुप पुलिसआ। गुवाहाटी आरो कलकातानि थाखाय रुपसी बिरखं गाथोना सिबिथायखौ जागायफिनसिगोन। हाजोआव 1.5 लाख रांनि गान्जा जब्द खालामनायजों लोगोसे सासे हमजादों। गुवाहाटीआव आसाम अलिम्पिक एस'सिएशन गोदान मावफुं आफादनि गिबि मेल। एबसुजों बानजायजानाय 13 बोसोर बैसो सिंनि जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनाया 19 अक्ट'बराव। लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखड़आ साननैनि थाखाय आसाम आरो मेघालयआव दावबायगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमा आरो बेनि साखाथि फाखाथियाव थानाय दाब दाब ओनसोलफोराव दुर्गा फुजा एबा नबमी आरो दशमी सानखालि लामा जाब्रबथायजों जोखोम जानाय सुबुंफोरा गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल एबा जिएमसिएचआव गासै सा 120 फाहामथायनि थाखाय थिसनजादों। बे साननै एबा 48 घन्टायाव गासै सा 120 लामा जाब्रबथायजों जोखोम जानानै जिएमसिएचआव थिसनजानाय खौरांखौ जिएमसिएचनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर अभिजित शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बे सा 120नि गेजेराव सा 59आ गुवाहाटी नोगोरमानि आरो सा 60आ गुवाहाटी बायजोनि। बिसोरनि गेजेराव सा 6 जोखोम जानायफोरा आइजो आरो बिसोर गासैनिबो बैसोआ 20 निफ्राय 40 बोसोर बैसोनि गेजेराव होननानै डक्टर अभिजित शर्माया मिथिहोबावदों। हाजो गोजौआव मानसि गैयाजासे दावहा नांनो हाग्रा ड्रन। जाय ड्रनखौ आमेरिकानि मोनसे कम्पानिया 31 MQ-9B होननानै दिहुनदों। बे ड्रनखौ बायनो थाखाय भारतआ आमेरिकाजों 32,000 कोटी रांनि मोनसे जारिमिनारि गोरोबथा खालामदों। गासै गं 31 31 MQ-9B आनमेन ड्रनखौ भारतआ 32,000 कोटी रांजों मोननो हागोन। बे गं 31 ड्रननि गेजेराव इन्डियान नेभिया मोनगोन आरो आद्रा गं 16खौ एयार फर्स आरो इन्डियान आर्मिया मोनगोन होननानै सुलुङाव मिथिहोदों। गुवाहाटीनि बिष्णुपुर ओनसोलाव समबार मोनानि समाव माखासे दुथांफोरा गंसे फुड स्टलाव गाग्लोबनायनि जाहोनाव स्टल सालायग्रा नखरनि 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों। बे फास्ट फुड स्टल दखानखौ भक्त दास, बिनि बिसि प्रीति दास आरो बिनि फिसाज्ला मनदीप दास मोना जयै सालायोमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला 5 दुथांफोरा बिसोरनि दखानाव हाबनानै दखाननि माखासे रांखौ खावनो नाजादोंमोन। जाहोनाव भक्त दासआ बिसोरनि बेबायदि आखुखौ होबथानो नाजानायावनो दुथांफोरा बेनि सायाव गोबौ हाथियारजों गाग्लोबो, जाउनाव गोब्राब जोखोम जायो। बेनि अनगायैबो दुथांफोरा दखान बिगोमानि हिन्जावनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनोबो नाजानायखौ नुनो मोनदों। बे जाथायनि उनाव भक्त दासआ भरालु पुलिस थानायाव सन्देह खालामनाय बाबुआ सूत्रधर, पवन सूत्रधर, सुमन भौमिक, सुरज भौमिक आरो बल घोषमोननि बेरेखायै एजार होनाय जायो। बबेखानि पुलिसआ बिसोरनि बेरेखायै दासिमबो गोख्रों राहा लायैनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरा जिंगा सिदों। कामरुप पुलिसनि मोनसे हानजाया रङिया रेल स्टेशनाव ड्राग्सजों सोमोन्दो थानाय सासे आइजोखौ ग्रेप्तार खालामनाय जादों। बे अपारेशन खालामनायाव मोनब्रै फिसा थेमायाव गासै 48 ग्रामनि हेर'इनखौ मोननाय जादों। लोगोसेनो बे अपारेशनाव ग्रेप्तार खालामनो मोननाय आइजोखौ दासान्दि पुलिसनि आवथायाव लानानै थांनाय जायो। बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थिरांथा लानायजों लोगोसेनो ड्राग्सजों सोमोन्दो थानाय जगाजगखौ संदाननो नाजानायबो जायो। सोलिफु बोसोर 2024 मायथाइनि फैगौ 17 नबेम्बरनिफ्राय क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा बेन्दोङाव थानाय रुपसी बिरखं गाथोना हान्थियारिफोरनि थाखाय सिबिथाय होनायखौ जागायफिननो लाबाय।
बोसोरसे सिगां 2023 मायथाइनि 8 नभेम्बराव उड़ान स्कीमनि फ्लाइबिग बिरखंआ गावनि सिबिथायखौ दोनथ'दोंमोन। मख'नो गोनांदि आसाम सरकारा एसियानि नैथि गेदेरसिन बे रुपसि बिरखं गाथोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिबुं होनो फोसावनायनि उनावनो दान्थे बिदान्थे जानानै जायगानि माखासे हारिनि सुबुंफोरा बिरखंजों हान्थिनायखौ बन्द एबा बयकट खालामनायनि जाहोनाव हान्थियारिफोरनि आंखालाव खहा जानांजानो गिनानै फ्लाइबिग बिरखंआ गावनि सिबिथायखौ दोनथ'दोंमोन। आसाम पुलिसा फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै गोख्रोंसिन अपारेशन खालामदों, जायनि जाहोनाव हाजोनि गारौमारियाव मोनसे जाफुंसार अपारेशन खालामनानै 1.5 लाख रांनि 14 किल'ग्राम गांजा जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि इन्सपेक्टर नवजित नाथनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरि हरिक ज्योति भरालीनि न'आव सिग्रोमदोंमोन आरो गोबां बिबांनि सन्देह गोनां गांजा बोखांनो हादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे अपारेशननि समाव पुलिसा 14 किल'ग्राम गांजा, गंसे मबाइल फन आरो AS25B 1913 रेजिस्ट्रेशन थानाय गंसे स्कुटारखौबो जब्द खालामदोंमोन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव 26 सेप्तेम्बर खालि पलासबारि पुलिसा गांजा फालांगि रेकेटजों लोब्बा थानायनि थाखाय 3 सुबुंफोरखौ हमनो हादोंमोन आरो बृहस्पतिबारनि मोनायाव गोबां बिबांनि गांजा जब्द खालामदोंमोन। मख'नो गोनांदि आसाम मेघालय सीमायाव थानाय मुदुकिनिफ्राय आन्दोआव अपारेशननि सोमोन्दै मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै पुलिस मावख'गिरिफ्रा हर गेजेराव अपारेशन खालामनायाव गासै 28 किल'ग्राम गांजा जब्द खालामनो हादोंमोन। बेफोर आयेन बेरेखा मुवाफोरखौ रोगानायनि अजदाव हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ मनजित राभा, बिमल राभा आरो अजय राभा होननानै सिनायथि होदों। गुवाहाटीआव थानाय आसाम अलिम्पिक एसोसिएशननि मावख' कनफारेन्स हलाव गोदानै दाफुंजानाय आसाम अलिम्पिक एसोसिएशननि मावफुं आफादा समबारखालि गिबि खेब मेल जथुमदों। फैगौ 2035 मायथाइयाव गेलेग्राफोरखौ जाफुंसारै बाहागो लाहोनायनि नोजोर आरो थांखिजों बे सेथि एबा गिबि खेब जथुमनाय मेलाव सावरायजादों होननानै मिथिहोदों। रायजोनि मन्त्रि पीयूष हाजरिका आरो जयन्त मल्ल बरुवामोनखौ बे गोदान मावफुं आफादाव लेङाइ आफादगिरि महरै थिसननाय जायो आरो फैगौ समफोराव गोख्रों गेलेगिरि एबा एथलेटिक्सफोरखौ सायख'नानै नागिरनो थाखाय मोनसे हानजा दानानै बिबान गथायनाय जायो होननानै मिथिनो होदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि आवथायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो हिनजावसा हानजानि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बाक्सानि मसलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजागासिनो दङ। उन्दै लाइमोनफोरखौ गेलेनायजों गावारि जिउ राहा दानायजों लोगोसेनो हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय, फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय लाइमोनफोरखौ जानगाराव दोननाय, गोग्गो देहा आरो आखल दानाय, आरोबाव गुन गोनां सोलोंथाइ लाहोनाय बायदि बिथिंफोरखौ नोजोराव दोननानै खुंफुंजानाय बे जोलुर गेलेनाय बादायलायनाया देग्लाय बोसोराव मोननै ओनसोल फारियै मसलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथार आरो सोरां गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागासिनो दङ। बेबायदिनो मंगलबारखालि हौवासा आरो हिनजावसा हानजानि सेमिफाइनाल गेलेनाय बादायलायनाया जानानै थाङो। बे सेमिफाइनाल गेलेनाय बादायलायनायखौ किक अफ खालामनानै बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' लेङाइ आफादगिरि दैथुन ब्रह्मआ। लोगोसेनो सेमिफाइनाल गेलेनाय बादायलायनायाव क'क्राझार जिल्ला हिनजावसा हानजाया बाक्सा जिल्ला हिनजावसा हानजाखौ 8-0 गलाव आरो कामरुप मेट्र' जिल्ला एबसुखौ क'क्राझार जिल्ला एबसुआ ट्राइब्रेकारनि जोहै 2-0 गलाव फेजेनो। बे गेलेनाय बादायलायनायाव क'क्राझार जिल्ला हिनजावसा हानजानि कृतिका हाज'वारि आरो गौतम कसारिनो साबसिन गेलेगिरि बान्थाखौ होनाय जायो। मख'नो गोनांदि बे जोलुर गेलेनाय बादायलायनायनि जोबथा गेलेनाय बादायलायनाया 17 अक्ट'बर खालारखालि खुंजानो गोनांमोनब्लाबो बेखौ खायसे एंगार हायै जाहोननि थाखाय बोहैथि दाननिनो 19 अक्ट'बराव खुंनाय जागोन होननानै मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ फोरमायदों। बेनिखायनो गासैबो जोलुर गेलेनाय बादायलायनाय नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ फैगौ 19 अक्ट'बर खालारखालि मसलपुर हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव लैहोर लैहोर फैनानै मदद होफैनो खावलायदों।
लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखड़ा साननैनि थाखाय आसाम आरो मेघालयाव दावबायगोन। मख'नो गोनांदि बे दावबायनायनि थांखिया ओनसोलाव सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय आरो जौगानायखौ बांहोनाय होननानै शिलंआव फोरमायदों। मंगलबाराव फोसावनाय मोनसे मावख'आरियाव बुंथिनाय बायदिब्ला लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखड़ा गाहाय आलासि महरै दैदेनगोन आरो गोदान शिलंनि मावदियांदियांआव मेघालय स्किल एन्ड इनोभेशन हाबनि अन्थाइ खाम्फा गायसनगोन बाथ्राखौबो शिलंआव फोरमायदों। बे हाबाफारिया रायजोआव रोंगौथि जौगाथाय आरो गोदान दिहुनथायखौ बांहोगोन होननानै मिजिंथिनाय जादों। बे दावबायनाय समाव लेङाइ हादोरगिरिया शिलंनि आईटी पार्क आरो राजभवनावबो दावबायहैनायनि हाबाफारि दङ। मख'नो गोनांदि बे दावबायनाय हाबाफारिजों लोगोसेनो गोबां जौगालु आयदाफोर आरो हाबाफारिफोरनि सायाव सावरायनो थाखाय गिबि मन्थ्रि आरो गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों सावरायगोन होननानै मिथिनो होदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।